Bê sini na, bê sini, mulai. हेलौ लोगोफोर रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे ब्लग चेनेलावहाय दिनैनि बे समावहाय फिन खेबसेबाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा जोंहा दिनै बे समाव जोंहा रायजोआवहाय ना होनो नागिरदों। दा जोंहा बेनि माखासे सिनारिफोरखौहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांबानो जाबाय। बिराद गिदिर गिदिर ना दङ, नोंथांमोना नुनो मोनगोन बे भिडिअनि जोहैहाय। सोरबाफोर लांफैनोबा कन्टेक्ट खालामनानै लांफैनोबो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दै लोगोफोर जोबजासे। आङो ना होनायनि माखासे सिनारिफोरखौहाय दिन्थिलांनि लोगोफोर नोंथांमोननो। आं जास्ट ओरैनो दिनै नर्मेल आपडेट्स लाबोबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नायलांदो आरोखि। नै लोगोफोर जागायजेनबाय, नाखौ होजेनबायानो, दैयाव हाबजेनबाय। दा जायगाया बिराद मोजां लोगोफोर, फुख्रियाहाय बिराद गोलाव गुवार। होगासिनो दं, नाखौ होजेनहांबाय। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। बिराद गिदिर गिदिर ना दं दै लोगोफोर, आं दा देखायलांगोन। बिथांमोना दा बोगासिनो दं दैयावहाय। बिथांमोना दैयाव हाबबाय। औरैयावहाय बेक साइडआवहाय दालां दं लोगोफोर, औवानि हेबनाय दालां बियो। बोगासिनो बिथांमोना। नुबाय लोगोफोर फुख्रिया बेसेबां गोलाव गुवार। हौरै दालां बारनानै दंबावो लोगोफोर, ओइ मानसि फैनायजोंहाय। जोबोद गोलावलै लोगोफोर बे फुख्रियाहाय, बिराद गोलाव जायो। बोगासिनो दं लोगोफोर बिथांमोनाहाय दैयाव हाबनानै नाखौहाय जेजों बोगासिनो दङ। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना, भिडिअखौ जोबजासिम नाय। बेकग्राउन्ड सिनारिफ्राबो जोबोद मोजां लोगोफोर। बे जायगायावहाय नोंथांमोना पिकनिक स्पट, पिकनिक जाग्रा जायगाबो खालामनो हायो बेखौ गोसोब्ला। ओरै थांनानै मारुथिंजायहाय जा मोजां जायगा, बेयो लांदां प्लेन एरिया, बेवहाय पिकनिक स्पट खालामनो हायो। नोंथांमोना बेवहाय पिकनिकबो जाफैनो हागोन लोगोफोर। मोनथामसो लोगोफोर बोखांनो नागिरबाय बिथांमोना। गरमथार बिथांमोना नाहैग्राफ्रा।
बिराद खस्थ' जायो बिथांमोना बिराद खस्थ' लानानै नाखौ बोबाय आरोखि ना नै मोनजेनबाय लोगोफोर मोनजेनबायानो ना गिदिरखौहाय मोनजेनबाय नै बारेबो माथो लोगोफोरनो बारलाजोबथारबाय जेखौनो बारनानै थांबावबाय बायह्राजों बोखांबायानो दा बेनिफ्राय नाखौ दैनिफ्राय बोखांसिगोन आरोखि मारुआवहाय दा नै नायदो नोंथांमोना नाया बेसे गिदिर गिदिर दं बिराद गिदिर गिदिर दं दै लोगोफोर नायाहाय दा बिराद हाग्रा नालाय बेनिखायनो माखासे गिदिर गिदिर नाखौहाय मोननो नागिरा माने हाग्रा हा सिंजोंहाय जे सिंजों उरखावनानै थांजोबो गलांजोबो दा बेवहाय नै नोंथांमोना नुबाय नायबानो जाबाय माबायदि ना दङ बेवहाय नै नैबे मासेया गिदिरथारलै लोगोफोर बेवहाय गिदिरथार बेहा मासेनो गोगोम जागोन बे अजना दा नै बोखांबाय मारुआव लाबोबाय नाखौहाय जमा खालामनानै लोगोफोर दा बेसे बुरजा बोखांबाय आरोखि दा मेरला दं नायाथ' बोखांथ'वासै दिनैहाय आरो फिउचारावहाय बोखांबावगोन दा बेसेखिनिखौ बोखांग्रोबाय दा रानसिगोन आरो नाखौहाय नुबाय नोंथांमोना लोगोफोर माबायदि ना दं नै गिदिर गिदिरबो दङ ना माखासेखिनि गिदिर नाखौहाय मोननाय जायासै गलांबाय हाग्रायाबो आजां गाजां दं नालाय माखासेखिनिल' बोखांनो हाबाय गिदिर नाखौ बेफोरबायदि बेनिफ्राय देरसिन दंबावो बेनिफ्राय देरसिन दंबावो मेरला ना दङ दा नोंथांमोना सोरबाफोर जानो गोसोब्ला लोगोफोर बैसागु दमासि बेबायदिनो निउ इयार बोसोर गोदानफ्राव नोंथांमोना पिकनिक जानो गोसोब्ला नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामनानै लांफैबानो जाबाय लोगोफोर माबायदि ना मोनो बेवहाय नोंथांमोना नायना लाखादो लोगोफोर गोनांथि जायोब्ला नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनानै डाइरेक्ट लांफैनो हागोन दा माखासेखिनिखौ नै गोदानाय जाबाय माने गिदिर नायाथ' रानजाया नालाय लोगोफोर मिलाया नालाय मानसि बुरजा बिनि थाखायनो ना गिदिरखौहाय गोदानानै समानहाय खालामना रानसिगोन मानिया फिसा फाग्ला मानसिफ्रानो लाना थांदों मानसिफोर दं माथो होनबावनो लाग्राफोर दा गोदागासिनो
बेवहाय बाहाग खालामबाय रानसिगोन नैबे गोदागासिनो दं लोगोफोरनो गोदाबाय ना गिदिरखौ गोदाजोब्बाय राननायावहाय मिलाया नालाय बेनि थाखायनो गिदिर नाखौहाय गोदानानै राननोसै जाबाय रानबायानो लोगोफोर रानजोब्बाय नोंथांमोनाबो लांफैलायदो सोरबाफोर जानो गोसो दङब्ला मालाबाफोर कन्टेक्ट खालामनानै